Ali kaurara kondisi. Udah lama lo ini mulai. Pada naik pindah. Aku icin je pada. Jadi kau sih pada naik pindah. Pada naik pindah ada yang di naik. Kore belasi sum जाबाय. आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो फिन बरायहरनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा SBXM ब्लग नोंथांमोना आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो नोंथांमोना आं दा फार्टनाय फैदों आरो गोबाव जाबायमोन खुबैनायनिफ्राय आं दिनैसो नायफैदों नै गोबाव जाबाय आं नायफैया एखेबारे गोबाव दङ बांद्राय बुरजा नङा बे दुब्लि आरो बेखौ दानखांबाथाय माइ गायफिनगोन बेहाय बैसिम दङ बिराद गोबावसैमोन आं नायफैया ओरैनो ससे दं आरो बांद्राय बुरजा नङा बेहाय माबासो जागोनदां 2 बिगा दं बेहाय 2 बिगा जागोन बैसिम आरो लिवर बारि हाबैथ'ला आङो एसे हाजिरा नङाबा लिवर थाजागोनलै मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों आरो आं मोनसे भिडिअ बेबायदि जावबासो माने एन्जरखौ थाब मोनो ना मायो आं मिथिया आरो दा दसे उनाव आं नोंसोरनो देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय माने एन्जरखौ बिदि जावबासो थाब मोनो खोमादां आंनि सन्देह'थ' बिसिनि बायदिबा मोसौ लांनायनिबो सम जाबाय मोसौबो लांफाखानांसिगोन नै बिथिं मासे दङ बैथिं मासे दङ मोसौ लांसै आं मोसौनि दसे लांगोन बै ससेसिम बोखबोदोंसो मोसौआ नायदो अब्ला भिडिअखौ Nah, ada yang tersawa sini. Naik orang sih. Lah, ngai bawa ini orang. Kali kira tahu, burujep. Ayo, kali kaurara kondisi. Udah lama lo ini mulai. Finally आं दा मोसौखौ खाखांबाय मोसौ खाखांनानै न' फारसे थांगासिनो दं आरो आं दा न' फारसे थांगासिनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो बाय बाय